दा दिनै जोङो कुइसन नाम्बार 2 खौ सावरायगोन। कुइसन नाम्बार 2 आव जोङो माने घन रोदा दिहुनो जों 19, 21, 23 आरो 27 नि। अब्ला जों मिथियो घन माने मा? बिनि 19 जोंहा मोनथाम जानांगोन। अब्ला जों बेनि माने सानजाब गासैखौ दिहुननांगोन। बायदि होमब्ला जोङो 19, 21, 23, 27 कुइसनखौ दिनै बानायनोसै। नाम्बार 1 आव दङ 19 नि घन बा जोंहा मोनथाम जागोन। अब्ला जों 19 खौ सानजाबोब्ला 19 सानजाब 19 नि जोंहा सानजाब गासैबा जोंहा 360 जायो 19। अब्ला जों आरो 19 सानजाबावदो। अब्ला जों मोनगोन 9 54 नि 4 27 32 अब्ला 1 अब्ला 2 अब्ला 3 9 5 8 6 6 8 5 9 अब्ला जोंनिया बेयाव जागोन 6 8 5 9 जोंहा बेसिम 19 नि घनगा। अब्ला नेक्स्ट दङ जोंहा बिदिनो नाम्बार 2 आव दङ जोंहा 21 नि घन दिहुननाय। अब्ला 21 नि घन दिहुननो थाखाय जों दाना बानायलायदो 21। अब्ला 21 खौ जों घन बानायबा 21 सानजाब 21 जोंहा 401 जायो। अब्ला 21 सानजाब 1 4 4 2 8 8 जागोन। अब्ला 1 6 12 9 अब्ला जोंहा बेसे जागोन 9 2 6 1 जागोन जोंहा। दा बेखिनिया जोंहा घन मानि घन जोंहा 21 नि घन 6 बेखिनिया जोंहा घन दिहुननो गोनां घनआ जों बेखिनियाव मोनबाय बेसिंनि 21 नि घन। अब्ला 23 नि जोंहा घन दोननांगौ 23 घन। अब्ला 23 जोंहा 23 सानजाबा 9 6 6 4 9 12 नि 2 5 आरो 23 खेबसे सानजाबावोबा जोंहा बेसे जागोन 7 8 15 18 नि 8 4 5 10 7 16 11 2 1 अब्ला बेसे जागोन 1 2 1 6 7 जोंहा मानि बेयो 23 नि घन। दा बेखिनिखौ जों मोनबाय 23 नि घनखौ। निस्सय बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। बेहाय जोंहा 23 नि घनमोन। दा नेक्स्ट नाम्बार 4 आव दङ जोंहा 27 नि घनक दिहुननांगौ जोंहा 27 नि घनकनि बा 27 नि मोनथाम जों घन दिहुननांगौ नालाय। अब्ला जोङो बेखौ 3 होमबा बेनि घनखौ जों दिहुननांगौ। अब्ला जों 27 सानजाबनायाव जों दिहुनग्रोदो 9 जोंहा बेसे जागोन 14 आरो जोंहा बेसेबां जायो 16 जाहैगोन बिथिं प्लास खालामबा 18 ओमफ्राय 4 5 अब्ला जागोन जोंहा 5 12 7 अब्ला जों बेखौ आरो 27 जों सानबावदो सरि नैबे 9 लिरनाया 27 जुदि सानजाबोब्ला जों मोनगोन 63 नि 3 थाबाय जोंहा 14 बिथिं लाथिख' बेखौ 51 अब्ला बियो गुनानै 18 नि 8 4 5 14 3 8 6 9 1 अब्ला जों बेनि घनआ बेसे जागोन 1 9 6 8 3। दा बेखिनियानो जोंहा 27 नि घनआ। स' जोंना नाम्बार 2 नि सलुसन बेखौ जों मावफुंबाय। दा जोङो कुइसन नाम्बार 3 आव थांदोनि। अब्ला जोंहा बेयाव 4 नाम्बार बुंदों घननि मुंसे नखरनि अनजिमाया मा बेखौ जों सोंदों। अब्ला जों नायदो घननि मुंसे नखरनि अनजिमाया जोंहा मा जागोन। जिहेथु जोंहा बेयाव दङ 3 नाम्बारनि 1 नि 14 अब्ला जोङो 14 खौ माबायदि नायनो हायो जोङो 4 खौ नायनो हायो 3 नि 14 खौ 4 सानजाब 4 16 आरो बेजों जुदि 4 सानजाबोब्ला जोङो बेसे जागोन 24 नि 4 अब्ला नैबे मुंसेया जोंहा 4 ओंखायनो बेयाव 4 जागोन एन्सारा।
ओमफ्राय नाम्बार 2 आव जोंहा नाहाय नाम्बार 2 आव दङ जोंहा 18 अब्ला 18नि खन'नि मुंसिनि जायगायाव मा जागोन जों बेखौ सोंदों होमबा जोंहा 64 मोनो 64 दो 8 दो बेसेबां 32 सानजाबा अब्ला जोंहा बेयावहाय 2 जागोन अब्ला थिग बिदिनो जोङो नाम्बार 3 निखौबो जों नायनो हायो नाम्बार 3 आव दङ जोंहा 13 अब्ला 13नियाव बेसेबां 3 सानजाब 3 9 आरो जुदि 3 सानजाबा 27 जायो अब्ला जोंहा मुंसिनि नखरा 7 आरो थिग बिदिनो 4नियाबो दङ जोंहा 4 आवबो 4निया जोंहा 27 अब्ला 27 खौ जों नायो 7 सानजाब 7 49 आरो 7 सानजाबा बेसेबां 63 बेनि 3आ जोंहा मुंसिनि नखराव दङ दा बेखिनियानो एन्सारा जोंनिया बेसेबां 3 नाम्बारनि कुइसना सर्ट बे जोबोद गुसुं बे कुइसना दा बेखिनिखौ नोंथांमोना मावफुंनो हागोन होनना आं सानो जास्ट बेयाव एन्सार होबानो जाबाय बेसेबां 3 दा बेखिनियानो स' बेखिनियाव जोङो जोब्बाय नाम्बार 3 नि कुइसना थ' बिदिब्ला जोङो नेक्स्ट कुइसनखौ थांदिनि नेक्स्ट नाम्बार कुइसना जोंहा 4 आव दङ बेनि मा होनदों आबुं खन' जानो बयनिख्रुइ दुइसिन माबे अनजिमाजों सानजाबनांगोन जों बेखौ दिहुननांगोन बेनि आबुं अनजिमा जानो जोंहा मा अनजिमा नांगोन जों बेखौ दिहुननांगोन अब्ला जों दा थांदोनि बानायदोनि 4 नाम्बारनि 1 नाम्बाराव दङ जोंहा बेसेबां दङ 5 3 2 4 अब्ला जों 5 3 2 4 खौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन गिबियावनो 5 3 2 4 जों बेखौ लिरग्रोना लाबाय अब्ला जों बेखौ माजों राननो हायो 2 जों हायो 2 जों बा बेसेबां इयो 4 2 6 थांगोन बियो अब्ला 6 2 अब्ला 2 जों बेसेबां थांगोन बियो 1 3 अब्ला 3 1 अब्ला जों 11 जों 121 आरो 11 जों 1 अब्ला जोङो बेयावनिफ्राय 2 स्कुवेर इन्टु 11 टु पावर किउब अब्ला जोङो नैया नङा खन' नङा ओंखायनो जोङो दिहुननो गोनां बा सानजाबनो गोनां दुइसिन अनजिमाया मा जागोन 2 जागोन जोंहा निस्सय बेयाव बुजि मोनदों होननानै सानो आरो जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' बिदिनो जों नाम्बार 2 आव दङ जोंहा नाम्बार 2 नाव दङ जोंहा 3087 दङ अब्ला जों बेखौबो दिहुननांगोन 3087 खौबो बे फकास जादों बेवहाय 87 बियो अब्ला जों बेनिखौबो जुदि दिहुनोब्ला जों बेबायदि महराव लानांगोन बेखौबो खालामना लानांगोन बेखौ खोमोरबाय 87 अब्ला फै जों बेखौ खालामदिनि बेखौबो जोङो अब्ला बेयो जोंहा लास्टनि अनजिमाखौ नाय लास्टनि अनजिमाया जिहेतु 7 बियो मा जायो बे जरा अनजिमा अब्ला जों बेखौ माजों जराजों खालामनो हाया जोङो बेखायनो 2 जों थाङा बियो 3 जों थांसै 3 जों 1 अब्ला बेयो लाथिख' फैबाय बेसेबां 2 बा जोंहा बेसेबां 6 ओमफ्राय बेयाव 27 जाबाय नालाय 9 अब्ला 3 जों थांबावगोन खेबसेबाव 3 जों जोंहा 3 9 3 जों 4 12 3 जों 3 अब्ला बेखौ जों माजों खालामनांगोन बेखौ नायलायदो अब्ला जोङो 7 जों खालामोबा बेसे जागोन 7 जों जोंहा 4 बा 28 जायो अब्ला जों बेसिम मा जालायबाय 9 जों जोंहा 63 जालायबाय होमबा 7 आरो 7 अब्ला जों नायदो बेयाव 3 स्कुवेर 7 टु टु पावर किउब दङ अब्ला बेवहाय जोंहा मा नङा 3आ खन' नङा अब्ला जों मिथिबाय बेयाव मा ओंखायनो सानजाबनो गोनां अनजिमाया मा जागोन जोंहा 3 जागोन स' गाइस दा बुजि मोनबाय आं सानो जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन अब्ला नेक्स्टआव दङ जोंहा 3125 जों बेखौ दिहुननांगोन 3125 खौ 3 नाम्बारनिया दङ जोंहा 3125 अब्ला जों बेखौबो दिहुननांगोन 3125 जिहेतु बियो जोङो मा खालामनो हाया बियो लास्टनि अनजिमाया जरा नङा बेखायनो जोङो मा खालामनांगोन 3 जों हयथ' 5 जों अब्ला जोङो बेखौ नायबाय जोङो 5 जोंनो खालामना नायदिनि दे 3 1 2 5 जों 5 जोंनो खालामनायनि लास्टआव जिहेतु 5 जोंबा जोङो 6 जों जोंहा 30 थाङो बेनिखायनो 6 थांबाय अब्ला बेयाव जोंहा बेसेबांखो 30 नालाय बेयाव 12 जाबाय 12नि जोंहा 2 10 आरो 5 अब्ला आरो 5 जों नायबावनि 5 सानजाब 1 अब्ला बेसेबां 2 थांबाव जोंहा बेसेबां 5 25 जाहैबाय नालाय 5 जों बेसेबां जोंहा 25 5 जों 5 अब्ला जों बेवहाय नुबाय मा नुखो 5 स्कुवेर मोनसे
बा 2 टु द पावर किउब मोनसे अब्ला जोंहा बेयाव मिथिबाय जोङो घन जानो थाखाय बा मोनसे नांगौ ओंखायनो सानजाबनो गोनां अनजिमाया मा जागोन 5 दा निस्सय बुजि मोनदों होनना सानो आरो नेक्स्ट नाम्बार 4 आव दङ जोंहा नाम्बार 4 नि कुइसनाव दङ जोंहा 648 अब्ला जोङो बेखौ दिहुननांगोन बेखौबो जों बेबायदि महराव दिहुनना लादो दा बेखौ आं खोमोना लाबाय बिथिंखौ नाय बेसेबां दङ 648 अब्ला जों नाय बे जिथु जरा जों 2 जों थांसै 2 जों 3 2 जों 2 2 जों 4 2 जों 1 2 जों 6 2 जों 2 2 जों 8 2 जों बेसेबां 1 अब्ला जोङो मा खालामबाय बेखौ लांबाय दा नेक्स्टआव जोङो बेखौनोखौ मा खालामनांगोन दिहुननांगोन अब्ला जों दिहुनबा मोनगोन 9 जों बेसेबां 9 जिहेतु बेयाव जोङो मा गैया 9आ मोनथाम गैया अब्ला 2 टु द पावर किउब इनटु 9 स्क्वायर अब्ला जोङो मा मोनथिबाय सानजाबनो गोनां अनजिमाया मा होनना मिथिबाय जोङो 9 मानो होनबा बेयाव 9आ जोंहा मोनथाम जानांगौ मोनसे गैया स' गाइस दा बेखिनियानो जोंहा नाम्बार 4 नि कुइसना आरो नोंथांमोना बुजि मोनदोंबा कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो हायोबा शेयार खालामना हो जाहाथे बिसोरबो नायनानै नोंथांमोनाव जुदि बुजि मोननायाव प्रफिट जादोंबा बिसोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे बिसोरबो प्रफिट जायो दा नेक्स्ट जोङो नाम्बार 5 नि थांदिनि अब्ला जोंहा 5 नि सिया दङ जोंहा 9368 अब्ला बेखौबो जों दिहुनना लादो 368 बेखौ जोङो जितु लास्टनि अनजिमा जोंहा जरा बेखायनो जोङो मा खालामनोसै 2 जों लानोसै 2 जोंबा बेयो बेसेबां थाङो जोंहा 5 1 8 बेसेबां 4 अब्ला 2 जों लादो 2 जों बेसेबां 2 2 जों 5 2 जों 9 2 जों 2 अब्ला 2 जों खालामबाव 2 जों 1 2 जों 2 2 जों बेसेबां थाङो बियो 9 2 जों 6 आरो थांबावगोन बियो 2 जों 6 2 जों 4 2 जों 8 आरो 2 जों थांबावगोन 2 जों 3 2 जों 2 2 जों 4 आरो थांबावगोन 2 जों 1 2 जों 6 2 जों 2 आरो थांबावगोन 2 जों बेसेबां 8 2 जों 1 अब्ला बियो जों माजों थांगोन जुदि 3 जों लायोबा जोंहा मा जागोन बेजों जों बानायनो हागोन 3 जों बेसेबां जोङो 27 3 जों 27 अब्ला 3 जों 27 अब्ला 3 जों बेसेबां थांगोन 9 अब्ला 3 जों 3 अब्ला जों गोजौनिफ्राय नायोब्ला बेनिफ्राय नायोब्ला जोंहा 2 मोन 3 2 मोन 3 अब्ला 3 मोन 3 अब्ला 2 मोन 1 आरो 2 मोन 1 थाबाय अब्ला जों मिथिबाय बेवहाय जोङो मा नांगोन बयनिख्रुइ मा खालामनांगोन राननो गोनां अनजिमाखौ जों मा मिथिगोन 2 टु द पावर किउब 2आ जोंहा मोननै 2 टु द पावर किउब जागोन ओमफ्राय इनटु 3 टु द पावर किउब इनटु बे मोननै सानजाबा 6 अब्ला जों मिथिबाय बेवहाय राननो गोनां अनजिमाया जोंहा मा मोनखो 6 मोनबाय अब्ला जों मिथिबायदि बेवहाय राननो गोनां अनजिमाखौ जों मा खालामनांगोन जों जुदि 6 जों रानोब्ला जों मा मोनगोन 1,03,6,8 राननाय 6 खालामोबा अब्ला जों बेखौ बेखौबो जों राननाय खालामनांगोन सानजाब 3 टु द पावर किउब जायगाया एसे फिसा जाबाय जोङो 1,03,6,8 राननाय 6 बेखौबो राननांगोन होमबा 2 टु द पावर किउब इनटु 2 टु द पावर किउब इनटु 3 टु द पावर किउब इनटु 6 डिभिजन 6 खालामोबा जोङो मा जागोन 2 टु द पावर किउब इनटु 2 टु द पावर किउब इनटु 3 टु द पावर किउब बेखोना जाबाय बेखोना अनजिमायानो जोङो मा होनबाय अब्ला जोङो दिहुननो गोनां ओंखायनो दिहुननो गोनां अनजिमाया मा जागोन दिहुननो गोनां अनजिमाया मा जागोन जोंहा 6 बेवहाय जिहेतु बे 2 आरो 2 सानजाब 3 मोनबाय नालाय जों लास्टआव बे मोननै अनजिमाया बेखायनो बेसे जागोन 6 जोङो दिहुननो गोनां बा राननो गोनां अनजिमाया जोंहा मा जागोन 6 स' गाइस दा बेखिनिखौ बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्टआवसो सोंहरनो हागोन जोंहा 5 नि 1आ जिहेतु सावरायखानाय जाबाय जों 5 नि 2निफ्राय सावरायनोसै 5 नि 2 रमान नाम्बार 2 दा खायसे प्रब्लेम साइनिं जानायनि थाखाय आं माने व्हाइट बर्डखौ चेन्ज खालामबाय कपियावनो बानायफिनबाय स' गाइस दा नाय जोङो 2 1 8 7
अब्ला जों बेनि दिहुननांगोन मा दिहुननांगोन मा अनजिमाया रानजायोब्ला दुइसिन मा जागोन अनजिमा जों अनजिमाखौ दुइसिन अनजिमाजों राननो नांगोन अब्ला जों बेखौबो खालामना लादो 2187 अब्ला जों बेखौ माजों राननांगोन नाय जोंनि लास्टनि डिजिटआ लास्ट अनजिमाया मा जोंहा जिहेथु बे जरा ओंखायनो जों 3 जों जुदि लायोब्ला 3 जों जोङो बेसेबां थाङो बियो 7 2 जों बेसेबां 8 2 सानजाब 3 6 नालाय जोङो 2 जों बा बेसेबां 2 थांबा 9 अब्ला 3 जों थांबावगोन 3 जों 2 3 जों 4 3 जों 3 अब्ला जों बेखौ 3 जों थांबावो नामा नाय 3 जों बेसेबां जोङो 8 3 जों 1 अब्ला बियो 3 जों थांबावगोन जोंहा 3 जों 27 3 जों बेसेबां 9 3 जों 3 अब्ला जों बेवहाय नाय 3 मोनथाम 3 मोनथाम जोंहा 3 मोनसे थाबाय जिहेथु 3 टू द पावर 3 into 3 into 3 खालामना लाग्रोबाय आङो ओमफ्राय 2 to the power cube ओमफ्राय जोंहा बेवहाय मा नांगौ जोंहा मोननै नांगौ जिहेतु घनक नङा ओंखायनो जों मा खालामनांगोन बेयाव दिहुननो गोनां अनजिमाखौ जों डाइरेक्ट लिरनांगोन ओंखायनो दिहुननो गोनां अनजिमाया मा जागोन जोंहा 3 मा राननो गोनां अनजिमा जा लिरो दिहुननो गोनां राननो गोनां अनजिमाया दुइसिन राननो गोनां अनजिमाया जागोन जोंहा मा 3 खौ राननांगोन होनब्लासो जों मा खालामनांगोन मोनगोन दा नेक्स्ट नाम्बार 3 अब्ला नाम्बार 3 आव नाय जोंहा बेसेबां दङ 5000 अब्ला 5000खौबो जों दिहुनना लादो 5000खौ 2 जों बेसेबां 2 जों 5 अब्ला जों मा जागोन लाथिख' 2 जों 1 2 जों 2 2 जों बेसेबां 5 लाथिख' 2 जों 6 2 जों बेसेबां 2 जों 5 अब्ला जों बेयो मा थांनाया जोंहा जिथु 2 जों थांनाया जिथु बेयो बेजरा जाहैबाय अब्ला जों माजों थांनो हायो बेखौ 5 जों लांबा बेसेबां जागोन जोंहा 5 सानजाब 1 अब्ला 2 बेसेबां 5 होमबा 5 जों बेसेबां थांगोन बियो 25 अब्ला जों माजों 5 अब्ला जोंहा 2 मोनथाम 5 मोनथाम 2 to the power cube into 5 to the power cube into 5 ओंखायनो जों मा राननो गोनां अनजिमाया मा जागोन जोंहा 5 जिथु ओंखायनो दुइसिन राननो गोनां अनजिमाया जागोन 5 जों राननांगोन 5 रानबा 5 थाबाय अब्ला बेखौ जों जुदि रानो होमबा 2 to the power cube into 5 to the power cube जिथु 5 जों 5 रानबाय गैला स' बेखिनियानो जोङो दिहुननो गोनाङा अनजिमाया बेखिनिखौनो जों सानजाबा मोनगोन बेनि घनकआ जायो अब्ला जों बुजि मोनबाय दिहुननो गोनां अनजिमाखौ जों दिहुनबाय 3 नाम्बारनिखौ अब्ला 4 नाम्बारनिखौ जों खालामदिनि दा 4 नाम्बाराव दङ जोंहा 8 1 9 2 अब्ला जों बेखौबो दिहुननो 8 1 9 2 जिहेतु लास्टनि अनजिमाया जोंहा जरा 2 जों बेसेबां थांगोन बियो 4 2 जों बेसेबां थांगोन बियो 9 2 जों 6 2 जों बेसेबां थांगोन बियो जोंहा बेयाव जोंहा मोनसे डिजिट नांगोन लाथिख' ओमफ्राय 2 जों बेसेबां जागोन 2 लाथिख' 2 जों 4 2 जों 8 2 जों 1 लाथिख' 2 4 2 जों बेसेबां थांगोन 5 1 2 अब्ला आरो थांबावगोन नामा नाय जिहेतु लास्टनि डिजिटआ 2 अब्ला बेसे थागोन 5 6 अब्ला 2 जों थांबावगोन बियो 2 जों 1 2 जों 4 2 जों 8 आरो थांबावगोन आरो 2 जों थांबावगोन 2 जों बेसेबां थांगोन बे जोंहा सरि दे बे 2 जों बेसेबां थांगोन जोंहा बियो 6 4 आरो 2 जों थांगोन बेसेबां 32 आरो 2 जों बेसेबां 16 आरो 2 जों बेसेबां थांगोन 8 आरो 2 जों 4 आरो 2 जों 2 अब्ला नाय बे मोनथाम बे मोनथाम बे मोनथाम बे मोनथाम अब्ला जों मिथिबाय बेयाव राननो गोनां अनजिमाया दुइसिन अनजिमाया जोंहा जागोन 2 ओंखायनो 1 2 3 4 मोनबा लिरना लानो हायो नोङो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 नैबे किउब जागोन बाखिया मा जागोन जोंहा नैबे 2आ राननो गोनां अब्ला ओंखायनो दिहुननो गोनां अनजिमाया मा जागोन 2 अब्ला जोङो 8 1 9 2 राननाय 2 खालामोबा 2 किउब
2 cube 2 cube 2 to the power cube into 2 राननानै रानबा मा जागोन 2 जों 2 2 to the power cube into 2 to the power cube into 2 to the power cube into 2 to the power cube दा बेखिनियानो जोंहा दिहुननो गोनां एन्सारा नम्बर 5 नि एन्सारा जों फोजोबबाय स' गाइस जों नेक्स्ट नाम्बारखौ सावरायनोसै अब्ला 6 आव दङ जोंहा मा होनदों 7 आव जोंहा दिहुनगिरि बिजिरनि आदबजों खन रोदा दिहुन अब्ला जों फैनाय दिनै जोङो बोरै खन रोदाखौ दिहुनो स' 6 नाम्बारनिखौ जों खालामदोनि दा फार्स्ट नाम्बाराव दङ जोंहा 6 नि फार्स्ट नाम्बाराव 1 3 3 1 अब्ला जों बेखौ दिहुननांगोन सलुशन लिरबाय आङो 1 3 3 1 अब्ला जों बेखौ मारै खालामनो हायो जिथु नाय जों 1 3 3 1 3 3 1 अब्ला जों 2 मोनथाम आरो 2 मोनसेखौ ला अब्ला जों बेनि खन'खौ नाय 1 नि खन'आ जोंहा 1 अब्ला बेनि खन'आ बेसे जागोन जोङो दा बे 1 जों 1 नि बिथिं दुइसिन खन'आ माने 1 नि दुइसिन खन'आ 1 नङा होमबा ओंखायनो 1 ओमफ्राय बिथिंनि दुइसिन खन'आ लास्टनि खन'आ जों 1 जायो अब्ला जों मिथिबाय बेनि दिहुननो गोनां खन'आ मा जागोन रुबार 1 3 3 1 नि खन'आ जोंहा मा जागोन 11 दा बुजि मोनदों आं सानो निश्चय आरो नाम्बार 2 निखौ नाय नाम्बार 2 आव कुइसनखौ बेवहाय दङ 1 2 7 2 8 जों बेनिबो दिहुननांगौ 1 7 2 8 जों बेनि दिहुननांगौ बा निश्चय जों 1 7 2 8 बेखौ लिरग्रोदो अब्ला बे मोनथाम डिजिट बे मोनथाम डिजिटखौ नायदो अब्ला जों नाय बेनि लास्टनि बेनि खन'नि अनजिमाखौ दिहुन 8 3 8 बेसेबां जोंहा 64 आरो जुदि 8 3 बा जोंहा 32 अब्ला जोङो 32 नि 2 लास्ट 2 माने बे 1 नि बे 1 डिजिटनि जोंहा बयनिख्रुइ दुइसिन जोङो मा जागोन अनजिमाया खन' अनजिमाया जोंनिया 1 जागोन हयथ' 1 1 ओंखायनो बे जोंहा बेसेबां जागोन बेनि खन'आ बेयो बेसेबांनि 12 नि खन' स' गाइस दा बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव अब्ला जों नाम्बार 6 नि 3 खौ सावरायनोसै दा नाम्बार 6 नि 3 आव दङ जोंहा 2197 अब्ला जों बेखौ सावरायनांगोन 2197 अब्ला नाय नैबेनि खनक बे मोनथाम डिजिटखौ ला बेखौ ला दा बेनि नैनि बयनिख्रुइ दुइसिन बेनि बयनिख्रुइ दुइसिन खन'आ मा जागोन जोंहा 1 जागोन बेखै अब्ला नैथिं नाय बेखौ 42 आरो बेसेबां 7 जाबा 3 अब्ला जोङो बिसिनि दुइसिन बेनि मुंसिनि जायगायाव जोंहा 3 अब्ला बेनि बयनिख्रुइ दुइसिन खन'आ जोंहा मा जागोन 1 से बेयाव जिहेतु 2 खन'ल' जाया नालाय ओंखायनो 1 अब्ला मा होनसिगोन 2 रुटुबा 2197 नि खन'आ जोंहा मा जागोन 13 जाहैगोन गाइस दा सिम्पल कुइसन जों बेखौ गोरलैयैनो हागोन आरो कनसेप्टआ जुदि बुजि मोननाया आं फोरोंनायाव जुदि बुजि मोनदों गोरलैयैनो बानायनो हागोन दा नाम्बार 4 खौ नायदो दा नाम्बार 4 आव दङ जोंहा मा दङ 2 7 4 4 अब्ला जों बेनिबो खन'खौ दिहुननांगोन होमबा 2 7 4 4 नि खन'खौ जों दिहुननो थाखाय सेम प्रसेसखौ बाय 2 7 4 4 खौ नाय अब्ला नै मोनथाम डिजिटनि नै लास्ट डिजिटखौ नाय बेनि खन'आव मा जागोन जोंहा 16 जागोन आरो जुदि 4 सानजाबा बेसेबां जागोन 24 नि 4 अब्ला जों बेयाव मा होनांगोन मुंसिनि जायगायाव 4 अब्ला नै बेनिखौ नाय फार्स्ट डिजिटनि खन' अनजिमाया मा जागोन जिहेतु बेयाव जोंहा बयनिख्रुइ दुइसिन खन' अनजिमाया जोंहा बेयाव मा जागोन 1 दङ बेनिखायनो जोङो बे 1 जागोन ओंखायनो बेयो मा 14 नि खन' स' गाइस दा बेखिनि कनसेप्टआ नोंथांमोना जुदि मोजाङैनो सोलोंबोदोंबा क्लास 8 नि मेथामेटिक्स खन' आरो बर्ग बे दिहुननाय कनसेप्टखौ नोंथांमोना जुदि नायो बेयाव थारैनो दङ बेयाव आरो बेनिफ्राय थारैनो बुजि मोनगोन एनसिईआरटी जिहेतु बुक सरकारि फरायसालिनि बेयाव जोंहा माने मोजाङैनो क्लियार होनाय दङ दा बेखौ नोंथांमोना नायफिननो हायो जुदि बुजि मोनाखैबा आरो जुदि बुजि मोनाखैबा रिपिट खालामनो थाखाय आंखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर अब्लानो आं नोंखौ खन' खालामनाय आयदाखौ बानायनो हागोन स' गाइस दा बेखिनियानो दा नाम्बार 7 निखौ जों खालामदिनि दा नाम्बार 7 आव दङ जोंहा 7 नि 1 खौ जों बानायदिनि अब्ला दा 7 नि 1 खौ जों बानायब्ला नायदो मारै बानायगोन जिहेतु 1 बेसेबां दङ 3 3 7 5 अब्ला जों बेखौ मा खालामनो होदो दिहुनगिरि बिजिरनाय आदबजों अबा दहायनि बे दिहुनगिरि बिजिरनाय आदबखौ जों दिहुनदो अब्ला जों बेजों नाय बे लास्टनि डिजिटआ जोंहा मा दङ 5 हयथ' बे जरा ओंखायनो जों 3 जों हागोन नामा नाय 3 जों बेसेबांसे 1 3 जों बेसेबां 2 थांगोन बियो आरो बेजों बेसेबां जोंहा 6 जाबाय नालाय 5 अब्ला नाय जों माजों थांबावगोन बियो 3 जों थांगोन नामा 3 जों जोंहा 3 9 अब्ला बेवहाय बेसे जागोन बेयाव जोंहा 20 जायोमोन नालाय 2 थांबाय
जिटु ओमफ्राय जोंहा 27 जायोबा 22 ओमफ्राय 15 नि 5 अब्ला 3जों थांबावगोन नामा नायनो हायो जोङो 3जों 1 3जों बेसेबां थांगोन 2 बा 6 2 बेसेबां 5 बे 3जों थांला जोङो नायनानै मिथिबाय अब्ला जों मानो 5 25 आरो 5 नैबे 5 आरो 5 अब्ला जों मिथिबाय बेवहाय मा मिथिगौ बेनि घनफोरा मा जागोन क्यूब 52 पार क्यूब जों जुदि रुबार घनआव सिफायो 3375 अब्ला जों बिथिं मा होनो 3 सानजाब बेसेबां 5 अब्ला बेयो माने घन 15 नि घन दा बुजि मोनबाय आं सानो बे घनखौ जोङो 52 पार क्यूबखौ बोखालांबाय अब्ला बे उननि सानजाबाय जोंहा 15 बे 15 नि मा जोङो घन दा बेखिनियानो प्रसेसआ सिम्पल दा नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानो आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो दाबाव